सिनायथिखौ होनांगौ साइना बिनानाव खुलुमबाय आंनि मुङा साइना बर' आंनि स्ट्रिमा आर्ट बिनानावखौ एसे गिनाय मोनदो बिनानावा गिनाङा बिनानावा मा खालामना मोजां मोनो आं ओरैनो थाना मोजां मोनो लाजिनो नाङा दे बिनानाव बेयाव रावबो गिनांगौ गैया आरो बिराद लाजिनाय मोनदों गासैखौबो मोजाङै स्रां खोथानो थाखाय गुरै खावलायबाय फंबाया गावनि सिनायथि होनो हागौ सिनायथिनि आगोलाव मोनसे कन्डिशन दं बे कन्डिशन जाबाय नै फाग्लि आंनि मुङा महेश्वर बर' बेनिखायनो गिबियावनो बेखौ सिनायथि होनांगोन साउन्ड टु बाराय दिसै साउन्ड टु हेलो खुलुमबाय आंनि मुङा मुसि महेश्वर दैमारि आंनि स्ट्रिमा साइन्स फंबाया मा खालामनानै मोजां मोनो आङो फुटबल गेलेनानै मोजां मोनो खोनायाखै फंबाय गोसा होननांगौ आङो फुटबल गेलेनानै मोजां मोनो फंबाया फुटबलनि एक्टिंखौ खोन्थानो हागोन नामा नांलाया लाजिनो नाङा दे फंबाय हागोन जानाय नङा खोमा इयाव जोनाय मडेलखौ खोन्थानांगोन फंबाया बलानो गैयाबा बोरै जोगोन आंलाय बेलुनखौ थसे फंबायनो दा फंबाया पुलजों वाव फंबायनि थाखाय गंसे गोसा आखाइ हमनानै नांगौ बिनानावा मा खालामना थानो मोजां मोनो होनदोंमोनलाय खनसे बुंफैनो थाखाय गुरै खावलायबाय ओरैनो बेखौथ' नायनायाव ओरैनो थाग्रा बायदि नुथाराखै माथो मोसानोबो रोंगौ बायदि मोनदों मानसिखौ एसे एक्टिंआवबो गोरों जानो हागौ नायनायाव बिदि नुखादों मोसानो रोङा आङो मोसाफेराखै बिनानावखौ एसे एक्टिंजों रायलायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानोना बिराद गिनाय लाजिनाय मोनदों बिदिब्ला बोरै जागोन गियाखैबो लाजियाखैबो आं इदिनो थाखायो गोदोनिफ्रायनो आच्छा खुगाखौ मानो होथेबाय दं लेथ्रा नुदों बिनानाव बिदि थानो नाङा फंबायाव गोसोथोनाय दंना गैया लाजिनो नाङा दे इदि गोसोथोनाय फंबाया दासिमबो गोसोथोनायखौ मिथिया मा जुगाव दं बेलाय थगायदों बेवहाय सोरनावबा गोसोथोनाय गैयि दं नामा गोसोथोनाय गैयि दङ नैबे फंबायनाव गैयानो गोसोथोनाय मानो थगायो मिथिखायो दे खोन्थादो लाजिनांगौ गैयाना मिथिजाया बेफोर बाथ्राया सोरखौबा फसायखुमानाय दं नामा होमबा मिथिजायाबा बुंजानाय नङा फसायनाय दंबा खोन्थाना लादों जों दङ ना मा सिन्था खालामदों दिनैनि दिनाव जेबो गिनांगौ लाजिनांगौ गैया दे फंबाय खोन्थानानै ला जि गोसोआव दं बेखौ फ्रि खोन्थानानै ला बेयाव सासेबो गैया इमान समायना सिखिरि थानायाव सासे मा बिबार थानायाव सासे फसायाखै सासेबो गैया बिनानावनि ड्रिमा मा जाखो बिनानावा थाबैनो खोनायाखै बिनानाव मोजाङै डिफेन्स लाइनाव आंनि ड्रिमसा वाव बयबो आखाइ खबनानै होनांगौ बिनानावा मास्टारफोरनि गेजेराव सोर सासे मास्टारखौ मोजांसिन मोनो लाजिनाङा दे खिथा सोर सासे मास्टारखौ नोंनि फेभरेट सानो नोङो दे खिथा खोन्थानो हानाय नङा अननानै खोन्थाथारनांगोन बिनानावा गासिबो आंनि थाखाय मोजां मानोना सारमोनासो जोंनि
फरायसालियाव जोंखौ फोरोङो जेनेबा बेफोरखौ जों माना दुसिगोन ओंखायनो दं दा खिथानो हानाय नङा आच्छा बिनानावनि थाखाय बयबो गोबार आखाइ खबनो होनबा खेबसे दे बिदिब्ला बिनानाव आरो फंबायखौ जोबनायनि खनसे मोसानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लाजिनांगौ गैया दे खनसेल' मोसानांगौ आं मोसानो रोङा निजे सल'खौ लगायना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आं मोसानो रोङा आं मोसाफेराखै मिउजिकखौ लगायना हो रिंखा बिनानावखौ जों मोसानाय नुखायो आं मोसानो रोङा बिनानावाथ' बैसागुआव मोसाथारो आंथ' नुथारदो सल'खौ लगायनानै होनांगौ मा जाखो फंबाय बिनानाव अननानै मोसादो ओंखारलांदो मोसानो हानाय नङा आं मोसानो रोङा आं मोसाफेराखै बिदिब्ला बोरै जागोन दे थांनो हासिगौ फंबाय बिनानावमोना